जायफ्रा एनआईए केस जानानै दङ मुसलफोराव दिनै बेल मोननो थांगासिनो दङ 2 तारिखआव 35 जन जोंनि क'क्राझार जेलाव थानाय जोंनि एक्स एनडिबिफ्रा बेल मोननो थांगासिनो दङ बेफोर खामानिखौ सोर मावदों बेनि थाखायथ' राजखान्थि हान्जा दानांगौनि गोनांथि गैया बेनि थाखायथ' थाइसे सासे बर' बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस गोनां थाइसेखौ मा होनो अमृत होनानै डिफारेन्स खालामनानै जोंनि फिसाफोरखौ धंस खालामनो जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो जोंनि सिनस्रिखौ बुफायनो जोंनि गेरेमसा हारि दानो नागिरनाय बिथिंखौ फोजोबस्रांनो नागिरनायाथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा सम दङ दिनै सरकारनि हाबाफारि बुंनो गोसो गैयामोन नाथाय कक्लाबारि हालामावहाय दिनै फैनानै जोंनि बर' फिसाफोरखौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनाय माखासे दैदेनगिरिफोरा हाबनो नागिरगासिनो दङ कक्लाबारिखौ टारगेट खालामदों आरो गोदान मोनसे फरायसा आफाद दानानै जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों सांग्रां जानांगोन साफ्रोमबो जोंनि बर' बिमाफोरा सांग्रां जानांगोन जोंनि साफ्रोमबो हारि